एसटि होबाबो नोंथांमोना दा बेयावथ' जों अपज खालामगोन आरो दाखालिबो जिहेतु सिसिट'या गुवाहाटियाव सनापुराव मोनसे बिराद गिदिर सुबुं जे होसिख्रावनाय हाबाफारि लादों आरो बेखौथ' दिनै जोङो बुंनांगोन जे मोनद' हारिनो जिहेतु एसटिखौ होयोब्ला थाखानाय जि एसटिफोर जे ट्राइबेलफोर बे ट्राइबेलफोरनि अबस्थाया मा जागोन बेखौथ' दिनै जोङो बुङाबाबो जासिगोन बेखौ बयबो दिनै मिथिखायो दा बिनि थाखाय जोङो बेहाय जों जेब्लायबो जुजिनांगोन आरो बेखौ जोङो जोंनि गासै माहारियारि आफादफ्रा बेवहाय बाहागो लानांगोन जाहाथे फैबाय थानाय जि 6 जनगोष्ठीनि एसटि होनो नागिरनाय बे एसटि होनो नागिरनाया जाहाथे जाया आरो बेहाय जाय बिथांमोना दिनै एसटि नागिरबाय थादों बिनि क्राइटेरियाफोरा हयथ' फुल फिलाप जानांगोन जाय क्राइटेरियाफोरा दिनै फिलाप जायाखै दा बेहाय होसिख्रावनानैथ' मा जानो नङा होमबा दा बेनिखायनो जों खावलायगोन जे जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि मोनसेबो जाहाथे खहा जायाबासिनो बिसोरनो जुदि होनाय जायोब्लाबो जुदि जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरा जाहाथे मोनसेबो खहा जानो मोना जोंनि ट्राइबेलनि जि खथाफोर बे माब्लाबाबो खहा जानो मोननाय नङा आरो मिन्थिगौ जे जों थाखानाय ट्राइबेलफ्रा जों सम सम जोंनि जा खथाफोरखौ जों थाखानाय ट्राइबेलफोरानो माब्लाबा समाव जों मोना आरो 6 जनगोष्ठीनि जुदि बे एसटिनि जि मर्यादाखौ होनांगौबाथ' बेहाय बुंनांगौ मा थानो दिनै जों जेबो बाहागोखौनो मोननाय नङा बेनिखायनो जों बेखौ जेब्लायबो जोङो बेखौ जों होबथागोन आरो बेखौ जों माब्लाबो जों बेखौ अपज खालामबाय थागोन बे जोंनि थाखाय साबजाथावना थारमाने खामानि नङा बेनिखायनो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जिल्ला आफादनि जानानै जोङो जे मोनद' हारिनो जि एसटि होनो नागिरनाय बे एसटि होनो नागिरनायखौ बन्द' खालामनांगौ जों ट्राइबेलानो नङा होमबा ट्राइबेलानो बेखौ बन्द' खालामनांगौ